Dahaya Presiden dan Sinamun Kongga Ramjiti Udalguri Jilla Dularai Batu Gopung Lain Aprakni Gewlang Saurai Jotumani Denini Mani yang rapat diri Berawat waliau Nuzati punya hanai Udalguri Jilla Dularai Batu Gopung ni Marau Mede Apat diri Sarbitang Udalguri Jilla Dularai Batu Gopung ni Gahai Nehatari Maninang Solende Mari Ada Bitang Bezul Sanaune Zidai Pina Hanai Udalguri Jilla ni Mereka Jadi lain Berhenti Guli Gaulani Pina Hanai Besan Guru Besan diri ada Sri Dewi Mari Rezulsan oleh Ziraina Hanai Udalguri Jilla Dularai Batu Gopung ni Mainauni Maninang Apat Giri Anehat Hari Abungci Giri Abu Bitang Bitang Mengasih Simbol Angni Gerbuni Hamgalai Jasibai Abis Samau Sonitpur Jilla Nikai Zengli Jausan Sin Sohunya Hale Sonitpur Jilla Dularai Batu Gopung ni Maninang Apat Giri Horsan Busumutari Ada Bitang Sonitpur Jilla Dularai Batu Gopung Layun Apat ni Maninang Gahai Nehatari Hadosa Goyari Ongwai Bitang Arbezul Sanole Ziraina Hanai Ang Mumukhozuka Hai Maninang Batu Sansune Giri Manung Thangman Bezul Tumako Kongpungai Borsola Biapni Maninang Apat Giri Nehatari Lainun Apat ni Maninang Apat Giri Nehatari Jenggal Gese Bai di Bibana Pana Hanai Lainun Deden Giri Nungtangman Dauri Pasau Giri Asari Abu Bitangman Arle Gese Beborsola Halamni Nebetum Tumani Sibizatau Batu Sijari Rai Jiraga Pongwai Binang Nungtangman Unde Kudian Nungtangman Are Mulyani Frai Thamjiti Beseradi Saurai Milko Meher Genang Kalam Purina Hanai Udalguri Jilla ni Singau Hanai Gong Lezi Biapni Prai Sopina Hanai Sibizatau Laiman Deden Giri Nungtangman Laiman Sengrastra Nungtangman Porai Suli Nungtangman Ada Angli Sibina Bezo Sanule Zirai Pina Hanai Borsola Somostini MLA Bitang Ganesh Limbosar Gasai Disember Peribai Tanai Thamji Mainau Kerai Berbuni Gazen Hamglainai Nungtangman Boy Disember Angga Gasibai Dilai Dularai Batu Gopung Laiman Apat ni Tangki Ada Nuzazan Zengga Bersaunai Lekha Udalguri Jilla ya Zengni Laiman Perdi Thakai Saurai Meladu Arbiyo Zengga
बोसोरफ्रोमबो लाबाय थानाय जायो आरो बेवहाय आंखौ दुलाराय बाथौ गौथुमनि लाइमोननि आफादगिरि महरै दिनै जर'खा सावरायनाय जर'खा आलासि महरै हांख्रायना लाबोनायनि थाखाय आं दिनै नोंथांमोननि गेजेराव फैनानै फंनैसो बाथ्रा बुंनो थाखाय खाबु मोनबाय। बे खाबुखौ आं गिबियाव आफा इसोर बोराइ बाथौनि खाथियाव साबायखर जासियो। आं बिथांखौ थेंक इउ होयो। हारिनि खाम्फा जोहोरोम जोंनि मोजाङै हमथा फोसावना होनांनि रायजो राजा मोनसिंसिंनि बाथ्रा। आसारनि गुरु मोनसिंसिंआ जों बयखौबो फोरोंनानै गोलांखादों बाथौ धोरोमनि आसार खान्थि सिबिनो थाखाय। आसारनि गुरु मोनसिंसिं बोराइनि थिननाय बायदिनो बाथौ धोरोमाव मोनबा आसार, बे मोनबा आसारखौ लानानै जोङो धोरोम सिबिबोगासिनो दं। बाथौ धोरोमनि बे मोनबा आसारखौ जों बयबो गथि गथि सिबियोब्लानो थारैनो बाथौ सिबिनाय जायो। बे मोनबा आसारा मा मा जों बयबो मिथिगौ। जोंनि गोथार मैखुन आरो बाथौ थानदैयाव जोङो रोखायै सेबखांनानै दोननाय जादों। आसारनि गुरुआ फोरोंलांनाय मोनबा आसार दोरसि, जोनोम, हाबा, बोरायनाय आरो थैनाय। बे मोनबा आसारखौ जोङो बाथौ धोरोमाव सिबिथारनांगौ आरो सिबिबाय थायो। आरो बे आसारखौ सिबिनायानो जोङो बाथौ धोरोमखौ सिबिनाय। दा दिनै नैबे सावराय जथुम्मायाव मोनसे आयदा होदों। बे आयदायानो जाहैबाय बर' माहारिखौ आबुं जौगासार होनायाव बाथौ धोरोम लाइमोननि बिफाव। दा बर' माहारिखौ आबुङै जौगासारो थामहिनबा जोंनि जातिखौ जोंनि हारिखौ गेरेमसा खालामनो थाखाय जोंहा गुबुन दायित्व बा बिबान जोंहा दं। लाइमोनफोरा थारैनो बे लाइमोनफोरा जोङो बाथौ धोरोमखौ लानानै जोंनि हारिखौ गेरेमसा मुलुगनां खालामनो थाखाय जोङो बेसेबां जानजि खाफ्रादों। आरो बे आयदाखौनो लानानै दिनै सावरायनो थाखाय हांख्रायनाय जादों। सिबिनां रायजो राजा नोंथांमोन, दानो जोङो धोरोमनि बाथ्रा फैयो। जों लाइमोन जिउआवहाय मानो धोरोमनि गोनांथि? धोरोमाव लाइमोनफोरा थायोब्ला जोंहा मा जायो? धोरोमखौ जोङो मानो नांगौ? आं मिथिनायाव, आं बुजिनायाव लाइमोन जिउआव दहाय सावरायलांदों जोंनि गेदेमा बिथांमोना। लाइमोन जिउआवहायनो बिराद मोनसे स्ट्रं विल पावार, स्ट्रं माइंड जिखौबो मावनो हायो लाइमोन जिउआव। आरो लाइमोन बैसोखौ ओरैबो बुंनाय जादों लाइमोन जिउआवलायनो लाइमोन बैसोआ जिउनि बयनिख्रुइबो देरसिन सुथुर दैथुनबो होनना बुंनाय जादों। दा लाइमोनफोरनि बे सुथुर दैथुननिफ्राय लाइमोनफोरखौ बा लाइमोन जोङो बोरैहाय रैखाना लागोन?
जों गावखौ बोरै बासायगोन बै सुथुर बोथोरनिफ्राय दा बेनिफ्राय बारग'नो थाखाय हयतो जोङो धोरोम नांगौ धोरोमा मा फोरोंदों जोंखौ धोरोम माने दलद दिदोम बा दोनानै दोननायखौ बुजायदों होनाय दोनदाल होनानै दोननाय रैखा मानसि माने मानसिखौ मा खालामनाय बेंनानै दोननाय इंराजियाव मा होनदों बेखौ धर्मखौ इंराजियाव रिलिजन होननानै बुङो आरो बेयो लेटिन सोदोब रिलिजियननिफ्राय फैनाय बिनि मिनिंआ जाबाय टु बाइन्ड टुगेदार माने बोनथुमनानै दोननाय बा दलरै दोननाय संस्कृतआव धर्म होननानै द्विजुग्मतु मन धर्म द्वि मानेबो दलर दिदोम मधु मन गोसोखौ दिदोमै दोननाय तो जोङो धर्मआ मा फोरोङो जोंनि गाज्रि साननाय हनायखौ बावगारहोनानै गोसोखौ दिदोमथि खालामनानै जों मावनो लानाय गाज्रि खामानिनिफ्राय जोङो रैखाथि होनानै थार लामाथिं दावगालांनो थाखाय जों मा होनदों धर्मआ जोंखौ फोरोंदों जोंनि लाइमोनफोरनि गोसोआव अर्थात आंनियावबो जेब्ला आं लाइमोनमोन बै समाव जों माब्लाबाबो धर्मनि खोथाखौ सानाखैमोन धोरोम जे लाइमोनफोरनो मानो नांगौ नाङा बिनि खोथा जों सानफेराखैमोन जायनि थाखाय जों हयथ' गोबां आस'खान्दा जोंनि लाइफआव गोबां आस'खान्दा जानांबाय दा बेयाव थानाय गोबां लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोना फैदों हयथ' सोरनिबा साननायाव सोरनिबा गोसोआव थानो हागौ लाइमोन बैसोआवलाय जोंनो धर्मखौ मानो नांगौ जोंलाय सेंग्रा जों जानला मानला खामानिखौनो मावनांगौ जि गोसो बेखौनो मावनांगोन धोरोम गैयाबाबो जायो जोंहा एमनकि जोंनि गोरों मानसिफोराबो हयथ' सोरबाया लाइमोन बैसोआवलाय नोङो मा धर्म खालामथिंबाय थानांगौ नोंहा दा फरायनांगौ मोजां केरियार दानांगौ एन्जयमेन्ट खालामनांगोन बेयावलाय नोङो गामसा गोथां आरनाय फालि लानानै मा धर्मनि मिटिं थांखिबाय थानांगौ नोङो बेबायदि साननो हागौ एमनकि आंखौबो बेबायदि बुंदोंमोन नाथाय जेब्ला जों धर्मनि आदर्श गियान सान्थौ थाखोफोरखौ बुजिनो हाबाय मोनफ्रोमबो मिटिं मेलफोराव जोङो दावगाबोबाय जों गम मोनबाय बा बुजिबाय एक्सुवेलि जोङो लाइमोन बैसोआव धर्मनि खोब प्रयोजन दं मानो होनबा धर्मनिफ्रायसो ईश्वरनि प्रति श्रद्धा भक्ति गिदिरनि प्रति श्रद्धा फोरोंगिरिनि प्रति श्रद्धा समाजनि आसार खान्थिनि प्रति श्रद्धा जोंनि हारिमुनि प्रति श्रद्धा जोंनि मोनफ्रोमबो रीति नीतिनि प्रति श्रद्धा बे श्रद्धा जिनिसा धर्मनिफ्रायनो फैयो जायनि न'खराव सानफ्रोमबो फुं मोनायाव ईश्वरनि प्रति श्रद्धा भक्ति खालामनाय मोजां स्थान दं
इसोर सिबिनाय जायनि न'खराव थापना दं थापना आं बेखौनो बुंदों जोंनि 18 जरा खुन्थिया जरा बाथानि हेबनाय गेरेमसा बाथौनि भुमि गेरेमसा सिजु दंफां आरो बे गोथार थानसालियाव जाय न'खराव सानफ्रोमबो साखोन सिखोन लिरस्रां लोबस्रां आलारि बाथि सावबाय थागोन बै न'खरनि आबहावायानो धोरोमारि आबहावा खोथा बाथ्रा बुंनायनि आबहावा जानाय लोंनायनि आबहावा शिक्षा दीक्षानि आबहावा जों आलाय जाब्रे थानायफोरनिख्रुइ गोबां आलादा जायो आरो जाय न'खरा बेबायदि श्रद्धा भक्तिनि स्थान दं बैफोर न'खरावनोथ' शिक्षा दीक्षाया उन्नति जायो दाउब्ला जोंनि लाइमोनफोरनि बिबाना मा जोंनि लाइमोनफोरनि बिबाना जाहैबाय जों मोनथिबाय जोंनि धोरोमा बाथौ धोरोम आरो बे बाथौ धोरोमा मुलुगनि गुबुन गुबुन लिरजानाय धोरोम बादिनो जोंनि धोरोमाबो मोनसे आबुं पूर्णांग धोरोम आरो बे धोरोमखौ मुलुगनि मानसिफोरखौ मिथिहोनो थाखाय बिनि आचरण व्यवहार बिनि रीति नीति बिनि आदर्श सान्थौ थाथौफोरखौ मिथिहोनो थाखाय जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोननि गभुर दायित्वआ सफैबाय जों बयबो गोग्गामारिना लायो एमनकि जोंनि जेसेबां गिदिर गिदिर दैदेनगिरि बिथांमोना बुंबाय थायो जे जों लायनो बर'फोरा लायनो बे हारिनि फिसा थामहिनबा आफा इसोर बोराइ बाथौआ बे बिराद डाटाखौ जेब्ला सृष्टि खालामदोंमोन बे बिराद डाटा नामा बे इउनिभार्स बे विश्व ब्रह्मांडखौ सृष्टि खालामनाया मोनबा गाहाय लामुआ बे मोनबा गाहाय लामुआखौ बिथांमोना बयबो मिथिगौ बार हा दै अर आरो अख्रां बे मोनबा गाहाय लामुआनि अनगायै बे बिराद बाथायाव रावबो जिबियानो थांनानै थानो हाया आरो बे मोनबा गाहाय जिरादनि सृष्टिकर्ता सोरजिगिरि दागिरिखौनो जोङो बाथौ होननानै बुङो मोनबा गोथौ बे एथ' मोजां समायना रमायना बाथौ धोरोमखौ जोंनि सान्थौगिरि मेलेमगिरि बाथौनि फारसे गोथौ सानग्रा सानसुमै बिथांमोना बे बाथौखौ धोरोमनि लामायाव लांनांगौब्ला जोंनो मोनसे आफाद नांगौ फोसाबनाय मोनसे नांगौ इयुथ पावार नांगौ होननानै 1992 नि 16 मेआव गुवाहाटीनि ट्राइबेल रेस्ट हाउसआव दुलाराय बाथौ धोरोमारि आफाद अल बाथौ रिलिजियास इउनियन होननानै मोनसे आफाद दानायसै आरो बै दिननिफ्रायसो जोङो आफा इसोर बोराइ बाथौखौ माबायदि साबना हामनानै जोङो फोसाबनानै सिबिनांगौ जोंनि आसार खान्थि रीति नीतिखौ फोसाबनानै बै गार्जासालिनिफ्राय हाग्राबारिनिफ्राय बहाबा बिफां गुदिनिफ्राय लाबोनानै न'खरनि सिथ्लायाव सा सानजा खनायाव
गेरेमसा सिजौ गायनानै 9 जरा खुन्थिया थुनानै जराबा गामि हाबनानै दाउथु बिखा हाबनानै सिबिनो सोलोंबाय आरो बै दिननिफ्रायनो दिनै एसे गाबोन एसे जोङो गोबां फोसाबनानै लानो हाबाय। दिनैनि तारिखाव दुलाराय बाथौ गौथुमनि नाजानायाव जोंनि बाथौ धोरोमा मुलुगनि बिखायाव सिनायजानो लादोंसै। बिनि आन्दोआवनो दं 1992 आव जाय सेंग्रा जोलैफोरा ओरैहाय बाक्सानि जेनेबा उत्तम चन्द्र ढेरकेटारि, उपेन बसुमतारी, लखिमपुर मथुरा बसुमतारी बिथांमोननि नाजानायाव बे बाथौआ फोसाबजाबाय आरो बिथांमोननि आदर्शजोंनो दिनैनि तारिखाव दुलाराय बाथौ गौथुमा दावगालांगासिनो दं। दा बै समाव भवेन फोरोंगिरि उत्तम चन्द्र ढेरकेटारि बिथांमोना सेंग्रा जोलैमोन। याममोन स्ट्रं डिसिसन बिथांमोना लानो हादोंमोन। जोंनि समाज जोंनि धोरोमनि बाथ्राखौ बिसोरो गियानआवनो बुंनो हादोंमोन, फोसाबनो हादोंमोन। जायनि थाखाय दिनै बे महरसिम जों मोनफैदों। नाथायबा आं बुंगोन दिनै दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि आफादगिरि हिसाबै आङो बुंगोन जे बाथौआ मोनसे पूर्णांग धोरोम आरो बे धोरोमा साइन्टिफिक धोरोम, साइन्सजों रुजुनो हानाय साइन्टिफिक प्रुफ। बे बाथौआ अकल बर'निल' नङा। बे आखल गियानखौ बोरैहाय लानो? दा बे आखल गियाननि एकमात्र स्थानानो जाबाय धोरोमथिलि, न'खरनि बाथौ बिफा आरो न'खरनि बिमा बिफा। बेखायनो हारसायाव मोनसे बाथ्रा बुंदों, शिक्षार कुच्छे तुली खरे होइसे घर। माने सोलोंथाइनि माइदियानो जाबाय न'आवनो। दावबा जोङो जौगा सोलोंथाइ लानांगौब्ला जोंनि न'खरनि बिथाया धोरोमजों लोगोसे मा जानांगोन? आखल गियान होनो हानाय, जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोननो आखल गियान होनो हानाय जानांगोन। आरो सिबिनां लाइमोन सेंग्रा सिख्ला नोंथांमोन दहाय जोंहा आयदायाव गोबां सोलोंथाइनि बाथ्रा रायलायलांबाय। जोंनि साक्सेसनि आन्दोआव थारैनो धर्मनि गियानाबो मोनसे। आखल होननानै जायखौ बुंदों, आं दहाय बुंबाय बे जिनिसखौ बायनानै मोना आरो बेखौ बानायनासो लानो गोनां जायो। दा बे आखल लानायनि मोजां जायगायानो जाबाय धोरोमथिलि, थानसालि, जेराव सैथोनि फारसे गंग्लायनानै इसोरखौ गिनाय, गाज्रि खामानि मावनायखौ गिनाय, पापखौ मुगैनाय, बेफोर गासैबो फोरोंथायखौ मोननाय जायो। दा आखल जिनिस ओरैबायदि मोनसे जिनिस, गरसे खुन गोनां बेगरबो होननानै बुंदों बेखौ। आखलखौ गरसे खुन गोनां बेगर। बे खुन गोनां बेगरा मा? जाय बेगरानिकि फांसे गेरेमसा बिफां
खिलिहोनो हानाय गोहो दं। तद्रुप आखल होननाय जिनिसाबो बेबायदि। आखलखौ जुदि गरसे खुन गोनां बेगर होननानै बुङोब्ला आरो बे बेगरखौ नोंथाङा जेरावनो फोनानै दोना मानो बियो आफा इसोरनि सोरजि मोनबा गाहायला जिनिस बे गासैखौबो लानानै फांसे गेरेमसा बिफां खिलिगोन खिलिगोन। तद्रुप आखल होनाय जिनिसाबो बेबायदि। मोजां आखल जायोब्ला नों मोजां सैथो लामाथिंनो दावगालांबाय थानो हागोन। आखल मोजां गथ'आ बिमा बिफाखौ सिबिगोन, समाजनि बान्दोखौ सानफ्रोमबो बारनाय नङा, फरायसालिखौ गंसे थानसालि महराव लागोन, फरायसालिनि फोरोंगुरुखौ इसोर हिसाबै गनायनानै लागोन आरो जाय फरायसायानोखि फरायसालिनि फोरोंगुरुखौ इसोर होननानै साननानै लानो हाबाय बेनो समस्त गियान आहरण खालामनो हागोन, आखले आखले पालन खालामगोन। दा दिनैनि तारिखाव जोंनि लाइमोनफोरा बेफोर खामानिखौ जों मावनो हागोन ना हायाखै? दा गेरेमसा खालामनांगोन जोंनि हारिखौ, दाबो गेरेमसा जायाखै। दा मास्टार रेस दानो थांनायनि खोथा गावब्ला जों अकल धोरोम थानसालि खुलुमनाय, फोरबो फालिनाय, नैबेबायदि मिटिं मेलाव ज' फैनानै सोरनिबा बोसोन खोनासंनाय सा साज्रांनि जों थांबाय थाबा जानाय नङा। जोंनो नांगोन मा? धर्मयाव हदाय नोजोर होनांगोन मोनसे जिनिसखौ जाय होनो नैतिक गियान, आध्यात्मिक गियान, आध्यात्मिकता जोङो धर्मनि गेजेरजों बानायना लानांगोन। आरो बे आध्यात्मिक गियाना जेब्ला नोंनियाव खिलिनाय नङा, नोङो माब्लाबाबो बाथौआरिब्लाबो बाथौआव एसेबां मोजां बोसोन होदोंब्लाबो हयथ' नोङो बिनि मोनफ्रोमबो जिनिसखौ आखरे पालन खालामनो हानाय नङा। ओंखायनो जोङो फार्स्टआव जोङो आध्यात्मिक गियान आर्जन खालामनांगोन। दा दिनैनि तारिखाव जोंहा लाइमोन हिसाबै गोबां बिबान दंसै जोंनि जातिखौ गेरेमसा खालामनो थाखाय। दिनै जोङो टेलेन्टेड बिटिसि मोनबाय, बिटिआर मोनबाय, थोजासे जोंनि नांगौ बायदि अफिसार्सफोर, नांगौ बायदि डक्टर इन्जिनियार जों मोनजोबनो हायाखै। जुदि जों बेबायदि मोननांगौब्ला जोङो दिनैनिफ्रायनो दिनैनि लाइमोनफोरानो बिनि राहा लामाखौ लानांगोन। दिनैनि लाइमोनानो गाबोननि हादोरखौ सामलायनांगोन आरो जों लाइमोन हिसाबै मोनसे समाव जुलि जागोन, न'खर खुंगोन, समाज दागोन। गतिके जों लाइमोन बैसोआवनो धोरोमनि आलाम लानानै गियान गुन आर्जन खालामनानै मोजां गथ' खांनांगोन। जोङो आध्यात्मिकता गियाननि गेजेरजों जोङो आदर्शवान आयरन मेन सोरबां सुबुं जोङो सृष्टि खालामनानै लानांगोन। दा बे खोथायाव आसारनि गुरुआ जोंखौ
खोन्थालांदों मोनसे आसार। मा आसार बियो? दोरसि आसार। बे बिमाफोरनि मोनसे बाथौ धोरोमाव गोथौ फोथायनाय धोरोमारि सान्थौ आरो आध्यात्मिकता गियान लाबोनायनि मोनसे आसार, जाय दोरसि समाव बिमानि गोरबोआव थानाय गथ'नि थाखाय जोङो बिमाफोरा मा मा मावनांगौ मा मा मावनाङा धर्मनि गेजेरजों जोङो थांनांगोन। बेखायनो बे दोरसि आसारखौ बाथौ धोरोमाव फार्स्ट प्रिफारेन्स होनाय जादों। नाथायबा जोङो दायो नुदों माइनावफोरनि गेजेराव बे दोरसि आसारखौ हयथ' गोबाङानो फालियाखै। फालिनांगौ, बेखौ आरज लानांगौ। आरो बे दोरसि समाव जों जुदि जोंनि इयुन जोलै, जोंनि फैगोन सन्तानखौ जुदि इसोरनि प्रति श्रद्धा भक्ति मोजां आचरण बेबहार रायलायनाय जानाय लोंनाय गासैखौबो आदि खालामनानै इसोरखौ श्रद्धा खालामनानै जुदि जोङो गथि गथि गथ'खांनो हायोबा हयथ' जोङो मोनसे समाव गामि नाङैनो डाक्टर इन्जिनियार मोनजोबनो हागोन खोमा आं फोथायो। जोङो फालिनांगोन बे मोनसे आसारखौ। सिबिनां लाइमोन सेंग्रा सिख्ला नोंथांमोन, आं गोथौ बाथ्रा गिदिर गिदिर बाथ्रा बुंनानै आङो समखौ बारहोनो सानाखै। दिनैनि तारिखआव जोंहा लाइमोन हिसाबै उदालगुरि जिल्ला हिसाबै जोङो, आंबो उदालगुरिनि सासे मैखोम दैदेनगिरि हिसाबै दुलाराय बाथौ गौथुमाव जोङो खाताइसखान जिल्लायाव जिल्ला दावबायदों। दाखालि बय जोङो दावबायबाय फुजानि बन्द'आव। जोबोद दुग्गानानै लायो आं गुबुन गुबुन जिल्लायाव थांनानै जे जोङो उदालगुरि हिसाबै 22टा आनसलिकखौ लानानै 645 खान गामिखौ लानानै गामि हिसाबै 645 खान थानसालि, बियाब हिसाबै 22टा थानसालि, जिल्ला हिसाबै 2 माइदांगुरि आरो भैरबकुन्द थानसालिफोरखौ लानानै बिराद बिखाबो जानानै दुलाराय बाथौ गौथुमनि गुबुन गुबुन जिल्लायाव आङो बिबुंथि लाखिहोयो। बे बिथिङाव जोंनि मानाव गेदेर दैदेनगिरि बोसोनगिरि बिथांमोनखौ आं धन्यबाद होयो, जाय बिथांमोना जन्म जाखालिनो फिसाज्लाफोरनि थाखायनो मोनसे आफाद दानानै होलांबाय, लाइमोन आफाद आरो माइनाव आफाद। जाय आफादखौ लानानै उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि गेजेराव बयजोंबो मुं मख'जाबाय थायो। आरो दिनैनि तारिखआव आं खावलायगोन जे जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला नोंथांमोना जोंनि गोथार मैखुनखौ मोजाङै अध्ययन खालाम, शिक्षा दीक्षा ला। धर्मीय जिथुनिखि कन्भार्सननि बाथ्रा, जेरैहाय जोंनि गेजेराव माब्लाबा माब्लाबा सिख्लाबाजोफोरा जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला फंबाय बिनानावमोनखौ लाभ गेम गेलेनानै गुबुन धोरोमाव कन्भार्ट खालामनो नागिरो। दा बेनिफ्राय अनजालि फंबाय बिनानाव नोंथांमोनखौ आं खावलायो, नोंथांमोना कलेज लाइफआव स्कुल लाइफआव लोगो जानायाव सानफ्रोमबो धर्मनि चर्चा खालाम,
लोगो लेवाजों नोङो मा धोरोम मा बोरै सिबियो नोंसोरो बेखौ सोंफा माफा खालाम आरो बेबायदिसो जिउनि आंगो लोगोखौ सायख'नानै ला नङाब्ला बे सिख्ला बाजैफ्रा जोंनि लाइमोनफोरखौ सेनानै लांगासिनो दं आरो बेबायदि जायोब्ला उदालगुरि जिल्लानि सिङाव बबेबा गामियाव जुदि लाइमोनफोरा सोरबा मिशनारिजों हाबा जायोब्ला बिराद दुखु मोनो जों दुखु नाङो आरो जादोंब्लाबो जोङो जुदि धर्मयाव गोराब्ला बै लाइमोन सेंग्राखौ जों जोंनि धोरोमाव लाबोनो हानांसिगौ दा गमामायैनो दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै जोङो उदालगुरि जिल्लायाव जुदि सोरबा लाइमोन सासेया जुदि कनभार्ट जायोब्ला जोङो सोंखारि जायो मानो सोंखारि जायो एक नम्बराव जोङो भिक्षा बुंनानै बुंहैबाय थायो जे बाथौ धोरोम फोसाबनायाव उदालगुरियानो टपमोस्ट माबायाव दङ गाबोन जुदि बे जिल्लानिफ्रायनो सोरबा सासे लाइमोना जुदि बेबायदि कनभार्ट जाना होयोब्ला जोंखौ सोंखारि बिराद दुगामाथि बिथांमोना माथो लाइमोनफ्रा ख्रिस्टानावसो थांगासिनो दं होननानै बुंदों बेखायनो लाइमोन सेंग्रा सिख्ला नोंथांमोन बेफोरनिफ्राय सांग्रां जागोनना सांग्रां जा दा जोबनायाव दिनैनिफ्राय जौसाङाव जर'खा आलासि महरै फैनो मोननानै जोबोरैनो गोजोननाय मोनबाय जोङो बोसोरफ्रोमबो उदालगुरि जिल्ला लाइमोन आफादा बेबायदि सेमिनार लानांगासिनो दं आरो बे सेमिनारा जोंना कन्टिनिउ थांगोन दा खोथाया जाहैबाय जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला नोंथांमोना गावबा गाव गामियाव दिनै बेवहाय सेमिनाराव फैनानै नोंथांमोना मा गियान मोनखौ गावबा गाव गामियाव थांनानै लिडारशिपनि रोल प्ले खालामनांगौ गामियाव थांनानै नोंथांमोना लिडार जानांगौ मानो होनोब्ला जोंनि धोरोम बाथौ धोरोम आरो बे गोथार मंगलबार सान बे गोथार मंगलबार सानाव जोङो फरायसालि थानायनि थाखाय जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाखौ जोङो आरजनि समाव मोना जालांदों आरो थानो हायाखै दा गतिके जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला नोंथांमोना मोनसे खामानि मावनांगौ जे जोंनि लाइमोनफोरनि थाखाय जोङो फोसावखानाय जादोंमोन जिल्ला लाइमोन आफादा जे लाइमोन आफादा लाइमोनफोरनि थाखाय आलादा मोनसे आरजनि प्लेटफर्म बानायनांगौ मंगलबार सानाव दा बेखौ जाय बिथांमोना दिनै बेवहाय बाहागो लाफैबाय बिथांमोना गोबां खोथा मैयानिफ्राय सोलोंनो हाबाय आरो बेफोर बाथ्राफोरखौनो मोजांखौ खर' मेलेमाव सोनानै जोङो जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानाव लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोनखौ जोङो गामियाव थांनानै बुजायनांगोन धोरोमखौ जोङो फोसाबनांगोन आरो बेखायनो दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादा मोनसे मट' फोसावदों बाथौ धोरोमनि नोजोरजों फोसाब सोलों आरो जौगाखां बाथौ धोरोमनि गेजेरजोंनो जोंनि साननाय हनायखौ फोसाबनो थिनदों जोंनि समाज बेबस्थाखौ फोसाबनो थिनदों जोंनि थानसालिखौ फोसाबनो थिनदों जोंनि न'खरखौ फोसाबनो थिनदों आरो फोसाबनानै जोङो बाथौनि नलेज ईश्वरनि प्रति श्रद्धा भक्ति खालामनाय गियान गुण गरिमाखौ सोलोंनानै
जौगालांनो थाखाय मोनसे मथ' फोसावदों आरो बे मथ' हिसाबैनो दुलाराय बाथौ गौथुमनि मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव जोंहा लाइमोनफोरा खामानि मावदों। दिनै उदालगुरि जिल्ला हिसाबै 30थि बे सावराय मेलाबो जोंनि मथ'नि मोनसे बाहागो आरो जोङो फोसाबनांगोन। मानो जेराव फोसाबनाय दङ बेयावहाय जौगानाय दं। जोबनायाव बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिनानै आंनि बुंनायाव थालांनाय गेना गोरोन्थिनि थाखाय निमाहा बिनानै आंनि बुंनायखौ एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।